गुथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायनायखौ बेखेवजेनबाय। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायनायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजुरा ओनसोलनि राइन स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै बेखेवजेनबाय। बे बेखेवनाय हाबाफारिया फारियै सानजौफुनि 12:30 रिंगा आफादनि फिरफिला बिरहोदों। जिथि दुवार दखरा एबसुनि आफादगिरि मुस्रि मृत्युंजय बरगयारिया 1 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनदों। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी आरो 1:30 रिंगायाव बादायलायनायखौ बेखेवदों। दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि फनेन्द्र बसुमतारीया दिनैनि गिबिथि बादायनाय हानजायानो जादों दादगारि इउनिट एबसु आरो थाइखाजुरा इउनिट एबसुआ। बिथांमोना गोबां नाजानायनि उनाव 2:3 थाइखाजुरा इउनिट एबसुआ दादगारि इउनिट एबसुखौ फेजेनो। गुथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे थाइखाजुरानि बे समायना फोथार समायनाल' नङा बे फोथारा मुंदांखा जानो थांगासिनो दङ। बे फोथाराव दिनै जिखिनि मोनसे गेलेनाय बादायलायनायनि बेखेवनाय सान बे सानाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। थारैनो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आङो जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो साबायखर बावदों आरो जायफोर सुबुंफोरा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद खालामबाय बिथांमोननिसिमबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साबायखरखौ बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मुंख्लं जानाय गेदेमा बिथांमोनखौ मान होनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। आरो बे हाबाफारिखौ जेसे हायो जोंनि जिल्ला दखरा बा गुबुन गुबुन आफाद जोंनि कमिटिफोरा लांबाय थानो नाजागोन आरो जोंनि सानसुमैफोराबो बेखौ जेन रायजो राजाफोराबो मदद होलांबाय थायो। बेखौ आङो खावलायग्रोनाय थाबाय। मानो होनबा दिनै मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांथिनि मुङाव फुटबल खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव गेलेनायनि मोनसे रेभुलेसन बा जांख्रिथाय लाबोनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायजों जिउ राहा दानो हानाय बा गेलेनायजों देहा राफोद दानाय बा गेलेनायजों जे आखल दानाय बा समाज दानायनि बाथ्राफोरखौबो जोङो दिनै साननानै नायदों। मानो होनोबा दिनै गेलेनाया माल्टि मोनसे बिथिङै बा गोबां मोनसे राहाजों मोनसे मुलाम्फा लानो हानाय बेबायदि मोनसे गेलेनाय होननानै जोङो दिनै बुंनांगोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं ट्रफीखौ गोबाव समनिफ्राय खुंबोबाय थादों आरो देग्लाय गोदानै जिखिनि जोंनि गेलेनाय बादायलायनाय आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बेखौबो दिनै जिल्ला दखरा नाङै जोङो खुंखांबाय आरो बेखौ मिरु नाङै खुंनो नाजाबाय थादों। मानो होनोबा दिनै बर'फोरा गेलेनाय होनोब्ला फुटबल होनोबा भलिबल होनोबा जोनोमनिफ्राय मोनबोखानाय माखासे स्किल बा देहानि दाथायफोरा फ्राय थायो। खालि बिनि मोनसे स्कपल' नांगौ जायो। बे स्कपखौ जों जुदि होलायलायनो हायोब्ला बा बे स्कपखौ सरकारफोरा जुदि होलायलायनो हायोब्ला बेफोर स्कपखौ जोङो एक्सप्लर खालामनायनि गेजेरजों जोङो गायसननो हायोब्ला निस्सय गेलेनायजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दानो हागोन आरो लाइमोनफोरनि केरियारा फ्राय जागोनखौ जोङो मिजिं नुहरदों। बेनि थाखायनो जों बेखौ स्ट्रेस होनानै बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि सिङाव जोंनि गेलेनायखौ लाबोनानै जोङो दिनै मोनसे मिशन मदआव जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि लाइमोनफोरा मोजां गेलेगिरि जानायनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे न'खरखौ दानाय आरो समाजखौ दानाय आरो हारिखौ दानायाव बेजों माबा मोनसे मदद जागोन जोंहा मिजिं दङ। आरो बे गेलेनायजोंनो जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय मोजां मोनलायनाय बेबो जोंनि हारिनि गेजेराव फैगोन। जोङो बेखौ जोङो सानदों। आं बेखिनि बाथ्राखौनो गोजोनदों। दिनै जिखिनि कम्पिटिसन बे कम्पिटिसनाव जोङो मिथिनो मोन्दों दादगारि इउनिट कमिटि आरो थाइखाजुरा इउनिट कमिटिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोन्दों। थारैनो बे बादायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे रंजानाय लानो हागोन आरो बे बादायलायनायनि गेजेरजों गुबुन गेलेगिरिफ्राबो आरो जोंनि लाइमोनफोर बा जोंनि सेंग्राफोराबो थुलुंगानाय मोनबावगोनखौ जोङो मिजिंथिदों। मुंख्लंनि मुङाव बा जोलुरल' खेला होनाय जायो। गुबुन गुबुन
गुबुन खेला ना जोलुरल' माने मुंख्लंनि मुङाव बेबायदि होनाय जाया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा भलिबल माने मुंख्लंनि बेबायदि सोमला बसुमतारिनि बिमुङै जोङो होनाय जादों आरो काबादि खेला बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु नाङै हेलेन आरो गायदे गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि मुङैबो होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो गोबां जायगायाव माने गोबां खेला गेलेनाय बेबायदिफोरखौ लानाय जायो आरो मुंख्लंफोरनि मुङै गोबां जायगायाव बेबायदि लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन बेफोरबायदि हाबाफारिबो लायो जोङो गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नट अनलि माने मुंख्लं माखासे गेदेमा माने सुबुंफोरनि मुङाव माने खुंनाय जायो जेरै जोङो देंखो मोसानायखौ खुङो मेथाइ खननाय बादायलायनाय बेखौ जोङो रुंसारि माने दैखर खुंगुर माने बिथांनि मुङै जोङो गोसोखांथियाव जोङो बेखौ खुंनाय जायो दा बेबायदि हाबाफारि जोंनियाव गोबां माने जोङो लालांबाय थानो जोङो नाजादों